टमेट' लोगोसे दा आलु होबाय ने गायना हो बांना हो मा होबावो टमेट' होसिगोन टमेट' लोगोसे टमेट'खौ जहायनाय नालाय अमा बेदर ना टमेट'आ बिदि जायो बिदि होबाय जाबा गोबाव हबे आं नुजोब्बाय बे फिसाया गोबाव आं नुबाय अमा बेदरनि टमेट' बिदि हायनो नायाला दाइस मोनने बरिया होसिगोन बेखौ ini जाबाय अमा बेदर आलु टमेट' बियो थाल्ला जोब्बाय फाग्ला खालामबाय दै होबाय नै दै होना लाबाय एसे मोननायनि आलु टमेट' रुइनायनि आलु अमा बेदरा मोनबाय नै आलु अमा बेदरा मावसिथे जानायसै नायसै नै लोगोफ्रा जोङो जानाय बोरमा दाउ लकेल आलुजों अमाजों जोङो जानायावबा अमा बेदर संलायबावबाय नै लागा अमा बेदर राजा मा जानो एना गोलामबाय नै अमा बेदर संग्राया लागा